हेलो लोगोफोर वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय लोगोफोर आं दिनै आथोन बिगियाननि टप 10 सोंनाय फिननाय लाना फैलायबाय बे सोंनाय फिननायनि फिननायखौ जुदि नोंथांमोना हायोब्ला कमेन्ट खालामना खिन्थाब्लानो जाबाय जुदि हायाब्ला भिडियोखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलांबानो जाबाय फैदो बिदिब्ला दिनैनि सोंनाय फिननाय भिडियोखौ जागायदिनि कुइसन नाम्बार 1 आव दं माबादि हिन्जावनि आहारा गोरा जायो बेनि एन्सारा जागोन मोदोम फिसा हिन्जावनि आहारा कुइसन नाम्बार 2 माबादि हिन्जावजों आथोन गेलेब्ला बांसिन गोजोनो बिनि एन्सारा जागोन फिसा आरो हामख्रें हिन्जावजों कुइसन नाम्बार 3 माबादि हिन्जाव एबा सिख्लानि आहार बासाया बयनिख्रुइबो गिदिर जायो बिनि एन्सारा जागोन उन्दै समनिफ्रायनो हमना लानाय आरो बांद्राय आथोन गेलेग्रा हिन्जावफोरना कुइसन नाम्बार 4 माबादि आथोन गेलेबा हौवाफोरनि गाइखेरा गावनि गोसोबादि गयो बिनि एन्सारा जागोन थाद' आथोन गेलेब्ला कुइसन नाम्बार 5 हिन्जावफोरा मा जायगायाव दांब्ला लुबैना थानो हाया बिनि एन्सारा जागोन आहार आरो बिनि बयनिख्रुइबो सांग्रांथि बिजौ बाहागोआव कुइसन नाम्बार 6 हिन्जावफोरनि मा जायगानि खानाया बुरैब्लाबो गुफुर जाया बिनि एन्सारा जागोन जो आथोन सानि खानाया कुइसन नाम्बार 7 हिन्जावफोरनि आथोननि दैया बेसेबां गोबावनि उनाव गयो बेनि एन्सारा जागोन 10 निफ्राय 15 मिनिटनि गेजेराव कुइसन नाम्बार 8 हिन्जावफोरनि आथोना बेसे गोथौ जायो बेनि एन्सारा जागोन 6 निफ्राय 7 इंसिसिम कुइसन नाम्बार 9 बेसेबां जौखोन्दोनि हिन्जावफोरा गावनि आथोननि खानायखौ साफा खालामो बेनि एन्सारा जागोन 80% हिन्जावफोरा कुइसन नाम्बार 10 जुलि जानाय हिन्जावखौ जेब्लायबो मा जायगायाव आथोन गेलेनो नाङा बेनि एन्सारा जागोन इसिं न'आव लोगोफोर दिनैनि टप 10 सोंनाय फिननाय कुइसन एन्सारा बेनोमोन जुदि नोंथांमोना भिडियोखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बिदिनो आथोन बिगियाननि इन्टारेस्टिं भिडियो मोननो थाखाय खाथियावनो थानाय बेल आइकनखौबो अलाव थुना लाबानो जाबाय जाहाथे गोदान भिडियो लाबा नोंथांमोननिसिम थाबनो सौहैयो लोगोफोर गोबाङानो कमेन्ट खालामना खिन्थादों सिमाङाव थांनाय सपना दग बेनिफ्राय माबोरै बासायनो हायो आरो बियो मानि थाखाय जायो बेनि सोमोन्दै भिडियो खालामनो जुदि नोंथांमोननो बेनि बागै भिडियो नांगौब्ला कमेन्ट खालामना खिन्थाब्लानो जाबाय दिनैनि भिडियोखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडियो लाना फिन लोगो मोनफिनगोन बाय बाय